आफादनि बानजायनायाव जिथि बैसागु रंजालि बैसागु बेखौ फालिनाय हाबाफारिया गुबुन बोसोरनि बायदि देग्लाय दिनैनि बे गोथार सानाव बे गोथार हाबाफारिखौ लादों आरो बेबायदियैनो जिल्लानि सिङाव थानाय जोंनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि बैसोआव देरसिन गेदेमा मानाव गेदेर बिथांमोनखौ हांख्रायदों आरो गासै जोंनि रायजो राजा दखरा आफादनि बिबानगिरि आरो मोसाखावरिफोर बेयाव बाहागो लादों गोबां माने मोनसे मोजां थासारि आरो माहारिनि जिहेतु बे फोरबो बेखौ गारनानै बर' हारि दानाया मालाबाबो आबुं जाया आरो बैसागुआ जोंनि जिउजों जोंनि थांना थानायजों सोमोन्दो थानाय मोनसे रंजाथाइ फोरबो आरो बे सोदोमस्रि आरो जोंनि हारिमुखौ जेब्लाबो गोजोर खालामबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा माहारियारि आफाद हिसाबै बैसागु रंजानायनि गेजेरजों माहारिनि गेजेराव खौसेथि अनलायनाय आरो जोंनि गेजेराव बिदा फंबाय सानलायनायखौ बोरै बांहोनो हायो लोगोसे जोंनि हारिमु जोंनि जि आइडेन्टिटि जि सिनायथि बे आइडेन्टिटिनि जि सार्भाइभेल बिनि थामोनथा रैखाथिखौ बोरै जोङो मजबुत खालामनो हायो आरो बे रंजानायनि गेजेरजों बिश्व दरबाराव जोङो बैसागुखौ बोरै जोङो लांनो हायो बिनिनो मोनसे थांखि हिसाबै गासै दखरा जिल्ला आरो जोंनि दालाय आफादफ्रा मिरु आफादा जोंहा खुंबोदों आरो बेखायनो दिनै उदालगुरि जिल्लायाबो खुंदों। आङो बयनिसिमबो हामलायनाय बावदों खुलुमनाय आं जासिदों बे बैसागु बोथोरनि आरो बयनिबो जिउआव जाहाथे गोजोन खौसेथि अनलायनाया जेब्लाबो थायो आरो आनान गसाइया जोंनि जिउ खुंनायाव जाहाथे जेब्लाबो जोंखौ बोर हरो आं बेखौनो मिजिंथिबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बे इनिसियेटिभनि गेजेरजों फैबाय थानाय समाव आरोबाव जों साबसिन हामसिन जोंनि बे रंजाथाइ फोरबोखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय जों इयुननि समाव नाजागोन। गोजोन्थों। गिनिस बुकआव रेकर्ड खालामनायनि थाखाय गोबां माने बुंसोलायदों दा बर' हारिनि मोजांगिरि माखासे बे समावहाय बैसागो मोसानायखौ गिनिस बुकआव बा बागुरुम्बा मोसानायखौ गिनिस बुकआव रेकर्ड खालामनो थाखाय एबसुनिफ्राय मा बेबस्था लानायनि दा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोंनि थांखि बायदियै बैसागुनि वार्कशप जोङो गासै आसाम नाङै जिल्ला दखरा आरो इउनिट कमिटियाव खालामो आरो बे जिल्ला दखरा इउनिट लेभेलाव जिखिनि वार्कशप खालामनाय जायो खाम जथा सिफुं सेरजा दामनायनि मोसानायनि बैसागु मोसानाय आरो बायदिसिना मोसानाय दा बेखौ हिसाब खालायोबा जोंनि माने वार्कशपआव बाहागो लागिरिफोरनि अनजिमाया खमैबो 10,000सो जाहैगोन आरो बेखिनिखौ लानानैबो जोङो बेबायदि मोनसे हाबाफारि जों लानो हायो। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों अफिसियेलि जोंनि डेलिगेटआव बा केबिनेटआव बा एक्जिकिउटिभआव बेबायदि दाबो जोङो रिजलिउसन लायाखै। रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे आपिल मोनसे खावलायनाय फैदों जे आसाम सरकारा 100 कोटि खरसा खालामनानै 1100-300 मानसिखौ जुदि मोसाहोनो हादोंब्ला आरो बेजों गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो हादोंब्ला बर'नि बैसागु रंजानाय बैसागु मोसानाय बा बागुरुम्बा मोसानाय जायखिजाया मोनसे मोसानायखौ गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनांगौ होननानै बयबो खावलायदों आरो बेखौनो लानानै रेफारेन्सआव जोंनि सासे दैदेनगिरिया सरकारा जुदि स्पन्सर खालायोबा जोंबो खालामनो हायो बे बाथ्राखौ बुंदों। नाथाय सरकारा 100 कोटिजों जिखिनि खालामदों जोंनो माने 100 कोटिनि प्रयजन गैया। थांलाय फैलाय गाननाय जोमनायनि खरसा मोनोब्ला 5-10 कोटिजोंबो बेखिनि खामानिखौ मावनो हायो। दा सोरबाया खालामबानो जोंबो खालामनांगौ होननाय बाथ्रा गैया। जोङो 100 किल'मिटार आर'नाइ दानानैबो जों गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो हायो। नाथाय माहारिखौ बिश्व दरबाराव मुलुगनि दरबाराव लांनो थाखाय मालाबा नङा मालाबा नैबेबायदि माने इनिसियेटिभखौबो बैसागु मोसानायानो जा बागुरुम्बा मोसानायानो जा बा ज'है खाम दामनाय बा आलादायै सिफुं दामनायानो जा बेबायदि मोनसे हाबाफारि जोङो लानांगोन आरो होमबानिया बै बर'नि बे मोसानाय दामनाय देनाया गोजोर जानानै थागोन आरो जोङो मुलुग दरबाराव बेखौ एस्टाब्लिस खालामनो हागोन। दा बेखायनो उननि समाव जों थारैनो सानगोन आरो रायजो राजाया आशीर्बाद खालायोबा थारैनो बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो जों ज' लोगो नांनानै मावफुंनो हागोन होननानै आंहा माने आसा आंहा माने फोथायनाय दङ।